नोंथाङा जुदि जेनेबा बबेबा मोनसे जोंबा आर्टिस्टफोरजों खामानि मावहैबाय एक्टिं खालामहैबाय दा बेफोराव थाङोबा नोंथाङा गोसोखौ माबायदि मोनो बेयावथ' माने इन्ट्रेस्ट मोननायखौथ' मा बुंनो बहुत एक्सिडेन्टबो जायो खस्थ'बो मोनो नैबे आङो मजिल बसुमतारीजोंबो बिराद मोजां मोनो आरो रबि नार्जारीजोंबो मोजां मोनो ओमफ्राय फिल्म खालामनायावहाय आङो नैबे राजस्रिजोंबो इन्ट्रेस्ट मोनो माने बहुत जायगायाव इन्ट्रेस्ट खालामबोबाय माने इन्ट्रेस्टखौसो होखायो आरो नैबे जोंनि सपन कुमार ब्रह्म बिथांजोंबो इन्ट्रेस्टार दिल्ली टु बड'लेण्ड बानायनाय बिथाङा सपन कुमार ब्रह्मआ बिथाङाबो बहुत इन्ट्रेस्ट ओमफ्राय माने बावहाय मोनसे न'खरसेनि बायदि खामानि मावनाय बायदिसो मावनानै खामानि मावनांगौ आरोखि रावखौबो माने सोरजोंबा दुखु मोनलायनानै सोरखौबा रागा जोंनानै खामानि मावलायनो मोननाय नङा बाहाय मोनसे फिल्म बानायनायावहाय माने इन्ट्रेस्ट लाना खामानि मावनांगौ जायो सोरबाया लाइट हमग्रा सोरबाया केमेरामेन सोरबाया ओंखाम संग्रा बिथांमोनखौ गासिबो एखे गोसो मोनसे गोरोबनानै खामानि मावबासो साक्सेसफुल जागोन सोरबा एक्टरा गावखौ दादागिरि एखेबारे आं हिर' होनना सानबा जानाय नङा सोरबा एक्ट्रिसा आंहा बिराद महर दं होनना सानबा जानाय नङा खिन्थु जोंनाव नैबे दा नायग्राफ्रासो खिन्थागोन सोर मोजां सोर गाज्रि गुन्दाखौबो गुन्दा दासान माने मोजांसिन गोसोनि मानसियासो गुन्दा पार्ट मोनोनो मिथिबाय माने बिसिनाव गाज्रि गोसो गैया एस फर एगजामपल नैबे जोंनि दा सिमान्थ दा माबा माने नै मिस्टार दुगा बर'आवहाय माने अख्रा जानाय आंनि बिफायाथ' थाख्लाय जादों एमएलए आं एमएलएनि फिसाला जालायदों बिसिनि गोसोआ ओरैबायदि मोजां नैबे सिमान्थ दाना बगादासो होनो जों दतमानि माने ओरैबायदि ग्रुप जाखानांगौ माने रावबो रावखौबो दुखु होलायनो मोना रावबो रावखौबो आघात होलायनो मोना बायसान्सनि एक्सिडेन्टलि आघातआथ' जागोन जेनेबा आङो नों आंनिनो नोजोरायावहाय बै लावथियाव जादों शुटिंआ नैबे आसिया आंना बायनाय नङामोन दुरुंजों ओंखारहोनायावहाय मजिलदारजों खालामनायाव आरोखि बे राजस्रि एक्टर ओमफ्राय एक्ट्रिसा माबा उदालगुरिनि मासुममोन ओमफ्राय मासुम बिमाया फिट जाबावदों आंनि आसि नैबे माबा नैबेथ' दोलाजोबखाबाय दुरुंजों ओंखारनायाव जोंनावथ' माने टेकनिकेलि प्रब्लेम नालाय दुरुंजों ओंखारनांगौ बिरादनो जोंहाथ' सिरियास लायोना पुलिसफ्रा होसोदों जोंखौ थारमाने ओंखारनांगौ जोंहा बेवहाय नैबे आखाइ आंखौहाय माने मजिलदायाबो माने ट्रिटमेन्ट होदों इन्जेकसन लानो थिनदोंमोन आंखौ आं इन्जेकसनखौ गियोलै मजिलदा नांगौबा आखाइखौल' फाहामदो ओंखामबो दौना होबावदों बिनि हिन्जाव गदाया आंनो मजिलदानि हिन्जावथ' सानै नालाय हिन्जाव गदाया ओंखाम दौनानै होलायबावदोंसो आंनो ओमफ्राय हगार हराखै आंखौ माने न'आव फैबानो माने बिदि जाखो होनना रायहरजाबाय बिदि रायहरगोन बिदि सानाखै बियो ओमफ्राय न'आव हगार हराखिसै हजोंनो ट्रिटमेन्ट लाबाय आं गैखायालै नैबे माबा आखाइ थारखानि बिगुरा गुरलाबखा राजस्रियाबो थुखैग्रा राजस्रिया थुखैयो आखाइखौनो ओरै गोजौआवसो दैखोनांगौ माने बे सिनो मोना बेन्डेजसो राजस्रिया थुखैना होयो दाथ' आं गोबां जेनेबा बर'नि जायनाखि सिनियर आर्टिस्ट बिथांमोनजों आं अनेक गुबुन गुबुन आर्टिस्टफोरजों लोगो मोनबाय सावरायखांबाय आरो दा बिथांमोननिफ्राय मोनसे सोदोबा गयो जेनेबा बिसोरो जेनेबा गावनि आर्टिस्ट जेनाखि थाखानाय बेखौ खोमायालासिनो फोथांनानै दोननो थाखायल' माने खामानि मावबोनायखौ नुनो मोनो आरो बेबायदि अनेक माखासे खोथा ओंखारोथ' जेनेबा फिल्म बानायनानैथ' इसिबां माने नांगौखिनि प्रडिउसारा नोंथांनो हरनो हाया न'खर सोलिनो हानायखिनिथ' हरनो हाया ना जानाखि नोंथांनि गोसोआ जेनेबा गोसो सिङाव ओरै मेवबाय थाखानाय बे गोसोखौ बेखौ माने फोथांनानै दोननो थाखायसो माने बाहागो लानाय जायो बेफोरबायदि अनेक आं गोबां आर्टिस्टफोरनिफ्राय बे एखे खोथाखौ मोनबाय थादों दा नोंथांनिफ्राय बेबो नामा बेथ' सियर माने जों खालि सेक्रिफाइसल' खालायनानै होबोनाय बायदि मोनो ओमफ्राय नैबे दा बिथां जा खोथा बुंदों बे गासिबो सियर जोब बिनि खोथाया गासिबो ट्रु जेनेबा माबा मोनसे मावनायनि उनावथ' मोनसे आउटपुट गैयाबा जेनेबा सापज फिल्म इन्डास्ट्रियाथ' मोनसे बिजनेससो नङा होमबा दा बेहायबोथ' जेनेबा माबा मोनसे खामानि मावनानै जुदि खालि थैबाय थायोल'बा ओमफ्राय थैबाय थायोबाथ' बेहायथ' मोनसे जेबो बेनिफिट्सखौ नुहुरनाय जाया जास्ट बिथांमोना गावनि गोसोनि जेनाखि थानाय बेखौ फोथांनानै दोननो थाखायल' सासे आर्टिस्टनिया बे सिंनिया थैबानो बे आर्टिस्टआबो थैनाय जायो दा बिनि थाखायनो बेखौ फोथांनानै दोननो थाखाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामबोगासिनो दं सिगांनिफ्रायनो बेयो जेन'बा मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्राबो जायो जेनेबा जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिया इसिबां माने नांगौखिनि बे डेभेलप जायैयावहाय आरो बे खोथा आरो दा बेनि अनगायैबो जोङो एसे डायलग खोनासंसै नामा नोंथांनि जानाखि मोजां मोननाय जेन'बा मोनसे डायलग होनो हागोन नामा आंनि मोजां मोननाय डायलगखौथ' बबे मोनसेखौ नांगौ नोंसिनोबा बे 23था फिल्म गानायनि गेजेराव बबे मोनसेखौ नोंसोर बुंबासो आं बेखौ गोसोआव लाबोनो हागोन गोबां डायलग दङ जेनेबा बे माबाखौनो होदो मा डायलग मोनसे ओरै दं आरो माने बे गुदुं गरम ना मा मोनथाय बियो
राथि दोनखारलांदों होनलायनाय मोनसे अबे फिल्म मोनथाय बेयो बन सिनलायलायनायाव आरो माने काहानिया बे गुदुं गरम माने औ बन सिनलायलायनायावहाय बेबो मस्क' फैदो मस्क' आं ओइ माबा जोंनि फंबाय फुलेस्वर औ बेखौ एसे होनो हागोन नामा होनो हायो माने बन सिनलायनायमोन आरो बन सिनलायनाय बेखौथ' मस्क'आवसो बांसिन होनदोंमोनलै डाइलगा आंनाथ' बांद्राय नैबे माबायावसो दङ थारमाने जाग्रा होनलायनाय औ बे माबायावहाय जादों माने पिकनिक जाखांनानै बैसागु जाखांनानै आं नोंनि गोसोथोनायखौ गोसोथोआखैलै आंहा फाउदुर दंखायो आं गोसो जायोबा हायलुरिखौ खुदुमनो हाबावोसोमोन आंजोंसो बारजाब मोसाबावदों बाव मस्क'आ आंखौ रागा जोङो आरोखि सानैबा मोजांसिन जायो बुंफिनग्रा थाबा बेबायदि दा बिनिफ्राय लास्ट आरो मा डाइलग फैबावोमोनलाय बिनिफ्राय बेनि उनावथ' बै माबायासो फुलेस्वरासो बुङोमोन खोमालै माने नायबाय थायाना बावलायलाङो औ बे मोनसे डाइलग दंबावोमोन बे बन सिनलायलायनायनिया हिन्जाव दोनखारलांबायनो होनलायलायनायनिया ओइ जाम्बा माबाजों माने हायलुरिजोंथ' होना बेखौ दोनखारलांदों होनग्राया बैसो होनोमोनलै जालाख'जों माबाजोंसो दोनखारलाङो होननानै बुङोमोन जोङो बेनि नामखौ बावबाय आङो नायबाय थानाय जायाना दा माबा जुदि माबा मबाइलावहाय बा नुफिननो हागौ माखासेखौ बावलायलाङोलै जेबो नंला बे बिनि अनगायैबो नोंथाङा जेन'बा सोरबा जुदि नोंथांनि सिगाङाव सोरबा जुदि नोंथांनि फिल्मखौ नायबाय थानानै माबा मोनसे बुङोब्ला नोंथाङा माबायदि मोनो गोसोखौ हाब मोजां जादोंलै बिदि होनोबा बेबायदिबाथ' माने इनकारेज होनाय बायदि मोनो आरो मोजां खालायबावथों बेबायदि होननाय जायो ओमफ्राय सोरबा जंखायलाबायो जेबो साना जोङो माथो होनबावनो जेनेबा ज' ह गैया स' गैया होननाय बायदि जों देखायखाबायबा आरो बेखौलाय आरो बुंफिनना मा मोनबावनो जेनेबा ओरैबायदि जायो एखमबा समाव जेनेबा नोंथांनि फिल्मखौ नायबाय थादों आरो ओमफ्राय जायनाखि बै मानसिया नायदों बे नोंखौ सिनाया आरो बेफोरबायदि इनसिडेन्टफोर जाबाय नामा बबेबा जायगाफ्राव जेनेबा बे मबाइलाव नायगासिनो नोंनि फिल्म बा सिनेमाफोरखौ आरो ओमफ्राय नों थागथि नुहैबाय ओमफ्राय जायनाखि बे नुजादों बे मानसिया नोंखौ सिनाया आरो बेफोरबायदि जाफेरबाय नामा बहुद लोगो मोनबाय बेबायदिखौ माने खाथिनि मानसिया खिन्थानानै होफिनबाय बे उमुखखौनो सिनायाखिसै होननानै नोंगौबो होनलायनायबो लोगो मोनहैबाय बे बुरिबो थायो माने सोरबा बिबाजै जानायबो थायो माने नुफेरै मानसिफोर आरोखि बहुद जायगायाव लोगो मोनहैबाय ओमफ्राय जेनेबा फांसन स्टेजफ्राव थाङोबा बहुद मानसिफोर नायनो होननानै होसोनाय माने बेबायदि लोगो मोनहैबाय अबेसै मानसियालाय होनलायबाय बहुद लोगो मोनहैबाय आरोखि बेबायदि बेवहाय जेनेबा नुनो मोनो ओमफ्राय बे आंनि फिल्मखौसो नायगासिनो दं होननानै गोसो सिङाव मिनिनो ओंखारोना ओंखारा बिदि होननानै जेनेबा नोंखौ सिनायाखै आरो बेयो बेखौथ' मिनि खोमानो गोसो जायो माने जुदि मानसिया खाथियावनो दङ बेबायदि आरो बेफोरबायदि जायो दा जों आदा रामसिं गिला बिथांजों गोबाव रायलायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोखौ दा जों बिथां रामसिं गिला बिभीषणआ बोरै होनदोंमोनलाय बिभीषण ब्रह्मजों जों गोबाव सम रायलायबाय आरो बिथांनि जायनाखि माखासे गोसोनि खोथाखौ जों मिन्थिनो मोनबाय आरो बिनि अनगायैबो बिथांनि जायनाखि गोदोनिफ्राय सोलिबोनाय जोंनि बर'नि कालसारनि बेफोरनि सोमोन्दै आरो बिथांनि लाइफनि सोमोन्दै जिबननि सोमोन्दै जों गोबां मिथिनो मोनबाय बिनि अनगायैबो बिथांनि माखासे एक्टिं बोरै सोलिबोदोंमोन बिनि जार्निखौ जों मिन्थिनानै जोबोद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय आदाखौबो गोबाव समनि उनावहाय माने कन्टेक्ट लाबाबो माने गोबाव सम जाबायमोन जों लोगो मोनलायैया माने लोगो हमलायनो होनबाय थादोंमोन दा दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो माबायदि मोन्दों आदाया आंबो गोजोननाय मोन्दों माने नोंथांमोनहानो जोंखौ हाइलाइट खालामना होयो नोंथांमोननि थाखाय आं जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो माखासे खुसिनि खोथा आंनावहाय दंसै बे गोसो गोरबोआव माने नोंथांमोनजों आङो जगाजगाव थाबाय थागोन बेखिनिखौनो आं बुंबाय आरोखि दा जोबनायाव जों बेखौनो माबानानै फोजोबनाय जासिगोन गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय जासिगोन ना